song hingke tini bubagrani ringmungbai boni sini kita terpelen tai constitution solution ni bagoi sini khumulungo mass gathering nai ajagao sungthana bagoi okumarghat station sungjotono sung Unukuti district tai north nongni Unukuti district bosuk jona borok rok thanani baga apato sini ojagao tabuk sak porjonto sung sahoimaya haifano sung tabuk sak porjonto 2000 rok borok oba hairok sung gathering ungjak sung tabuk jotono orok phailajak baksa phaitongo tren phaimani sikang borok phaichubai bainai norokhai bo bisini sung hingke 41 kendroni saida sora bisini hambai जों दिनै सबाव अंखलायजाक दिनै बुबाग्रानि दैजो जाबाय रिंजाक खायसा दिनै मास गेदारिं दङ जोंनि सिन्डिकेट एडिसि सिन्डिकेट जों आरो थांनानै फायलाय दङ सांगुरि खालायदिं लायै जों जतन अंखलायजाक दाबो तिरानो कस्त खबनो बासै थांनायनि हनै जों अंखलायजाक जों दाबो थांनायनि कालायजाक तिरानो बाइके बरनिसा आं 49 सामुनु डिभिजननि आंनि मुंखै बुमा देब्रमा आं ब्लकनि सेक्रेटारि नंनि बिसिनि बरक बसुक जरा असु गोबां फायकना जोंनि बिसिनि जों फायका 20-25 अंखका ओमफ्राय जोंखौ ट्रेन बास थांनो दंबो ओमफ्राय गारि बाय फाय दंबो जोंनिया बिसिबो तिनथा गारि मानजाक गारि बाय फाय दंबो ओमफ्राय जोंखौ ट्रेन बाय अंख लायग्राखा जों गारि दं फिसा गायमैया गाबा ट्रेन बाय थांगानो नै अंख लायग्राखा हामबाय बायनि मुंखे आंनि बुमुं रुमा देब्रमा हामबाय आं 49 सामनो दिनै केन्द्रनि जों आंखाय लारसरा बिसिखलायो कृष्णकान्तपारा जों दिनै आंनि मुं सासेनो आंनि मुंखौ अजय देवबर्मा जों दाबो मुलुंगर बानारिलाय दंखा ताम बागै थांसा दिनै जों बुबाग्रानि खायसा दिनै 14 तारिख 10 मार्च 2023 बुबाग्रानि खायसा जोङो रिंजाक दिनै आरो मास गेदारिं नाय मेगा मास गेदारिं आजागा जों दिनै थाङै दङ नंनि बिसिनि बसर बरक थांगोना दिनै बिसिनि दिनै जों थाङै दङ जों 550-600 हाय बरक थाङै दङ दारानि मुंखा आंनि मुङा अजय देवबर्मा हामबाय एडिसि नियमखौ जों थांना फैयो मासे गेदारिं आरो जागा नखै ब थाइनि बाय नखै सलिंका थाना पारा नंनि बिसिनि बुंखे तामो दिनै बिसिनि बुंखैथ' हा बिसिनि बुं पन्चायत आननै सामनोसै नंनि बिसि बा ब्लकनि बसुक रक बरक फायकना बरक तो जोंनि बिसिनि 40-45 रकानाय ना बायनि मुंखे चिरां त्रिपुरा हामबाय जों मिटिंआव थानाय नंबो थाइनि जों धर्मनगरनि ब बिसिनि बुं तामो बिसिनि बुङो माने नंब ब्लकनि जों को ब्लक जुबराज ब्लक नंनि आयांनि बरक बसुक जना रक फायकना दिनै आयांनि फायका जों सिनि पारा जों 9 जना गोजान का पारानि दङ ना निनि मुंखे तामो अनिला देवबर्मा हामबाय जों दिनै थानायनि फायजा जतन साइमनो सोशल मीडिया न्यूज जत जागना दिजा दिनै बुबाग्रानि फाकै निहिजाक जे खुंफुंलङ मास गेदारिं जो मास गेदारिं जों उनुकुटी डिस्ट्रिक्टनि 51 फटिग्रा विधानसभानि जिनि पाब्यासरा 50 जिनि चन्डीपुरनि सह कासावै थानायनि बागै बुबाग्रानो लगरिना मगै जिनि मानथाय खरां किसानानि बागै जों थानायनि बागै तियार बुंजा